बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। आसामाव कभिड-19 आरो दैबानानि उनाव जापानिज एनकेफेलाइटिसआ गिख्रंथाव महर लादों। जापानिज एनकेफेलाइटिसजों गाग्लोबजानाय आरो जिउ गोमानाय सुबुंनि अनजिमाया बांनो हमदों। थांनाय 9 सानाव आसामाव जापानिज एनकेफेलाइटिसजों गासै 9 सुबुंनि जिउ गोमाबाय आरो दासिम गासै 82 सुबुंनि देहायाव सन्देरबाय। मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव भारतनि गोदानै बिबान मोननाय आइबिनि डिरेक्टर तपन कुमार डेकाखौ दिल्लीयाव बरायो आरो बिथांनो एबसुनिफ्राय बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ थाबैनो मावफुंनो थाखायबो गोसोखां बिलाइ गथायो। मख'नो गोनांदि आसामनि तपन कुमार डेका बिथाङा बर'फोरनि थाखाय बिटिसि आरो बिटिआर गोरोबथायाव मैखोमैनो बिहोमा होबोदोंमोन। बे बरायनाय हाबाफारियाव आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारीजों लोगोसे एनडिपिपिनि बारग' गाहाय नेहाथारि आरो आथिखालनि हरिसिङा बियाबनि एमसिएलए सन्जय सरगियारि बिथाङाबो बाहागो लायो। एनएलएफबि आफादा गावनि आथिङाव गसंदों। सिज फायाराव थानाय एनएलएफबि हानजानि बाख्नायथाव हाबा मावनाय, हारिनि थाखाय खामानि मावनायजों लोगोसे एनएलएफबि हानजानि जोहोलावफोरा उदालगुरिनि सनायाव थानाय एनएलएफबि डिजिनेटेड केम्पआव सेन्डेलनि जोलै मुंनि फेक्टरि बानायदों। एनएलएफबि आफादखौ फोथांना लाखिनो आरो आफादखौ सालायनायाव माखासे रांखान्थिनि बेलायाव असुबिदा जानायनि थाखाय बे सेन्डेल फेक्टरिखौ बानायनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला एनएलएफबि हानजानि जोहोलावफोरा बे सेन्डेल फेक्टरियावनो 12 घन्टा मुखुब थायो। फिन सासे बर' सिख्लाया गुबुन रायजोआव बुथारजादों नामा? भारतनि राजथावनि गोदान दिल्लीयाव बर' सिख्लानि गोथै देहाखौ सन्देह गोनां थासारियाव बोखांनो हायो। गलाघाट जिल्ला पर्बतारनि बसापथार गामिनि बर' सिख्ला पिंकी बर'नि गोथै सह'खौ गोदान दिल्लीयाव बिथांनि थाग्रा खुलिनिफ्राय सन्देह गोनां थासारियाव बोखांनो मोनो। मिथिनो मोननाय बादिब्ला पिंकी बर'आ गोदान दिल्लीयाव खामानि मावनो थांदोंमोन। पिंकी बर'आ गावनो फोथैना लादोंना सोरबा बुथारदों दासिमबो मोजाङै मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो बिथांनि गोथै सह'खौ सन्देह गोनां थासारियाव बोखांनो मोनो। मख'नो गोनांदि पिंकी बर'नि सिगांबो बेबादिनो जोंनि सा सानजा भारतनि सिख्लाफोरा खामानि मावनो थांनानै गोबां बुथारजानाय जाथायफोरखौ खौराङाव खोनानो मोनबोदों। डिमा हासावआव डक्टरजों लोगोसे सागु सावस्रि मावफारियाफोरखौ सासपेन्ड खालामदों। डिमा हासाव जिल्लानि सावस्रि सिबिथायनि जइन्ट डिरेक्टरा सागु सावस्रि मावफारियाफोरखौ सासपेन्ड खालामदों। सासे आइजोखौ नायनाय आरो जोथोन लानायाव गोहैलो खालामनायनि थाखाय हाफ्लंआव थानाय खेफ्रे प्राइमारि हेल्थ सेन्टारनि सागु सावस्रि मावफारियाफोरखौ सासपेन्ड खालामनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे बिसोरनि हेंथायै सानफ्रोमबो देहा फाहामसालियाव नुजाथिफैयैनि आरो खामानियाव गोहैलो खालामनायनि अजद दंमोन। सासपेन्ड खालामजानायफोरनि गेजेराव सासे एमबिबिएस डक्टर, 2 फार्मासिस्ट, 4 नार्स आरो गुबुन 2 ब्रैथि थाखोनि मावफारिया। आसामनि मन्त्रि बिमल बराया दिसपुर थानायाव एजाहार होदों। मिथिनो मोननाय बादिब्ला दुथांफोरा मन्त्रि बिमल बरानि मुङाव नंखाय रां दाबि खालामदों। मन्त्रि बिमल बरानि नंखाय वाट्सएप नाम्बारजों गुबुन गुबुन सुबुंनो मेसेज हरना रां दाबि खालामहरदों माखासे दालालिफोरा। दुथांफोरा वाट्सएप प्रफाइलाव मन्त्रि बिमल बरानि फट'खौ लगायदों। बिनि सायाव मन्त्रि बिमल बरा बिथाङा एजाहार होयो। मन्त्रि बिमल बरानि मुङाव 7780915086 नाम्बारखौ बाहायनानै गुबुन गुबुन फालांगिरि, थिकादार आरो एसिएस अफिसारफोर रां बिनायनि मेसेज हरदों आरो फन खालामनो माना खालामनानै मेसेजावनो रायज्लायनो बयखौबो बुंदों। बिमल बरानि मुङाव अनलाइननि जोहै रां दाबियो दुथांफोरा। दासिमहालागै मन्त्रि बिथांनि मुङाव गोबां सुबुंनिफ्राय लाख लाख रां लांनायनि अजद थिखांदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।